नै इसा नोंनि थाखाय दंफां बिलाइखौ दांनानैबो समाय लानानै बुंगोन इसानि आरो आंनि जों सानैनि अननायनि नेरसोन बिफांनो बिफांखौ आं दांनानै बुङो दिनैनिफ्राय आं इसाखौ मालाबाबो अयनाय खालामला नासयला बुला आरो मालायनि खोथा लानानै आं बेखौ माब्लाबाबो अयथासार खालामला जाबायना इसा आरो मालाबाबो नखरनिफ्राय होखारहरला होननानै बुं आरो आं मालाबाबो नखरनिफ्राय इसाखौ होखारहरला थौदो थांनोसै हाय आंनि अनजाथाव आंगो लोगोफोर साफ्रोमबो मोजाङैनो दङ ना लोगोफोर बे समाव आं मोनसे खोथा बुंनो सानो मैयानि दिनाव आङो भिडिअ लानानै फैनो हायासै बिखेक मोनसे गावनि इम्परटेन्ट खामानि जानानै फैदोंमोन दा बे खामानियाव आं बेस्थ थानानै आं पुतुला बानायनो हायासै आरोना लोगोफोर गोबां आंनि नायगिरिफोरा जानांगौ नेबाय थादोंमोन आरो जिहेतु आंनि खाफालनि लिरनाय बेखौ बयबो नायनानै मोजां मोनग्राफोरा सानफ्रोमबो नुबाय थाग्राफोरा जानांगौ मैयानि समावबो नुगोन होननानै बेसेराफोरा गोबाङानो नेदोंमोन आरोना लोगोफोर जायफोरा नेदोंमोन गोबां खस्थ खालामनानै थाबाय माला फैगोन माला हगारगोन माला नुगोन गोबाङानो गोबां सानबाय थायो आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ आफसुस होनायनि थाखाय आंखौ अननानै निमाहा हो लोगोफोर जेनेबा मालाबा समाव ओरैबायदि बेस्थ जानानै फैयो जे पुतुलाखौनो बनायनो हाया बेबायदि जायो आरोना खारन जोंनि संसाराथ पुतुलाजोंल नङा नालाय जेरै गायनाय फुनाय संनाय खुरनाय जानाय दानाय लुनाय अनेक खामानि थायो गासैखौबो मावनो गोनां जायो आरोना स लोगोफोर जायफोरा मैया नेदोंमोन हांमा थानायफोरा सरि निमाहा होदो आरो गाज्रि दामोनसै दिनै फैलायबाय नोंथांमोना नायलांदो आरो लोगोफोर बे समावनो फंसे बाथ्रा मिथिहोबावो दाखालिबावैबो बे बाथ्राखौ फोस्रावनाय जादोंमोन आरो दिनैबो फोस्रावनो होननानै आं सानो सोरबा बायदिया थांनानै नायहैदों आरो सोरबा बायदिया नायहैयाखै गोदान चेनेलनि मुङानो जाबाय बड शर्ट स्टार लोगोफोर जायफोरा नायनो मोजां मोनो कमेडि शर्ट्स भिडिअ बिथांमोना थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाहैदो आरो जेरै आंनि उर्ला पुतुला चेनेलखौ अननायजों जौगाहोदों बेबायदिनो बै चेनेलखौबो जौगाहोगोन आसा खालामो बयनिसिमबो जोमै नोंथ' आंखौ मिथिखायो आं माइरं बायनानैसो जायो आरो थाव संख्रि फानलु गासैखौबो बायनानैसो जायो दा आंनियाव बेबायदि फैसाबो गैया नोंनियाव फैसा दङबा हरथ'दो एसे माइरं बायनानै लायनोसै दा आंनियाव फैसायानो गैया लावगि दानो फैसाखौ नांगौमोन नामा दाथ' आंनि आखायाव थाइसेबो गैया नों बुंनाय नालाय थाव संख्रि फानलु थाइसे थाइनै खरस आंबो होगोन होननानै बिनिखायनोसो बिनायमोन आं सानदों नोंनियाव फैसा दंखायो गैया गैनायालाय नाथाय आं माबा मोनसे बेबस्था खालामगोन नै दा सानजौफुआव संनोनो माइरंआनो गैया मा खालामनांगौ जाखो बिदिब्लालाय मैगं थाइगंफोराथ' बारु दङ आंनियावहाय फान्थाव दङ बिथिं लाव जोगोनार बायदि बायदि थायनानै दङ मैगं थाइगंखौथ' सिन्था गैया दा माइरंआनो गैयाब्ला माखौ जानो लावगि गोरलैयै थाखा खामायनाय बिजनेस नों रोङोना रोङा आयु माबायदिथो गोरलैयै थाखा खामायनो हायो नों आंजों मावफागोनल' होन गोरलैयावनो थाखा खामायनो हायोब्लालाय मावगोनथ' आरो आंनि न'आव नोंनि न'आव औ लावगि आंनि न'आव आइजों जिद्दि खालामदों आं आइनि जेसेबां हांसो दाउ फिसिनाय दङ बेफोर गासैखौबो खावै खावै फानगोन आरो बै फाननानै मोननाय फैसाजोंनो जों खरस जागोन आयु जोमै बेबायदि खामानिखौ आं हानाय नङा नामाथाय नों जिंगारासि नों आंजों थांफाल' नों खावनो नाङा आं खावगोन गामिनि गासैनिबो दाउ अमा बोरमाखौनो मासे मासे खावै खावै फानगोन हागोन दा बोरैबा हमजानानै बुजाबालाय थै जाम्बि बेफोरखौनो गियो नामा नों जेबो जिंगारासि नों थाफाल' फैदो खामानिखौ जागायहैजेनोसै आं दङना नों गिनो नाङा आंजों फै मादै दे जोंहानि आइया नोंसानाव दंहैयो नामा अन्नानै खोन्थादो मादै आयु दैजि गैयाथ' जोंहानाव हा नोंनि आइयालाय मानोथो न'आव गैया जालायखो मादै जोंहानि आइया माबायदिथाय न'आवनो थाया आबैजों नांलायनानै बियो ओंखारलांदोंमोन आरो बियो गावनि बिमानि न'आव थाहैदोंमोन आबैनि न'आव आबैनि न'निफ्राय फैबाय नाथाय दा बियो सोरनाव दंहैयो न'आवनो थाङाखै नै दैजि नोंनि आइया बिदिनोखा दाल' नङा गोदो नों जोनोम जायै सिगाङावबो बिराद गामिनि मानसिफोरजोंबो सोरजोंबा बुजाखांनायसो बियो सोरजोंबा बिराद लाजि फोनांजानाय बुजानाय दंफाङाव खाखोदावलायनानै दोनजालायनाय बेबायदि आखलनि मानसि बियो दाबो सोलायाखै बियो आयु फिसाजोआनो एफा गिदिर जालायबाय आयु मादै जोंहानि आइया बेबायदि दंफाङावबो खादाव जालायलायबाय हाबाब मानोथो एफा गाज्रि होनबालाय जोंहानि आइयालाय नङा माथो न'नि बुस्थुफोरखौनो खावै खावै फानो मालाबा जोंहानि हांसो खावो मालाबा जोंहानि अमा खावो बेबायदिनो नोंनि नोम्माया एसेबो आखलानो मोजां नंखाया
मादै गावनि बिमानि खोथाफोरखौ बेफोरबायदि खोनाबा जोबोद दुखु मोनो लाजिनाय मोनो गोदोनि खोथाखौ दोनथ' दाथ' नायना आंखौनो नाय फिसाजोआनो एथ' गिदिर जालायबाय फिसाजोखौ दा बियो मोजां गियान फोरोंलांनो नालागि गावनि बेबायदि नंखाय बाखाय खोथायाव नांलायो नंखाय बाखाय खोथाखौ लानानै न'खरनिफ्राय गोजान जायो बेबायदिबा फिसाजोखौ मा फोरोंलांनो बियो इयुननि समाव बेहाय मिसाखौलाय मा होनो नोंनि आइया तामिलनाडु सोरबा हौवाजोंबो थाहैखांबावबायसोनो लाजिनायसो मोनबाय आङो दे मादै जुदि आइखौ नोङो नुवाखैब्लालाय आं नागिरलांबावनि नै देजि नोंनि आइया जेरावखि थाङा थांनो हो बाद हो बेखौ नों खालि मोजाङैल' फराय नोंनि आइनि आखलखौ एसेबो दाला आरो हायोब्ला बे बेखार मानसिखौ नागिरनानै नोंनि बेसेन गोनां समखौ नोङो आद्रि दा खालाम थां बेखौ नागिरस्लायस्लाय नों आराम जिरायनानै फरायहैबाय था नोंहा सानसे खामानि होगोन दे मादै थाथ' दसे नागिरबावनोसै गावनि बिमाखौ बेबायदि आलाय सिलाय थाजानायखौ आं हास्थाया हा नोंनि आइया न'आव गैया नोंसोरो नुबाय बायदों नामा बहाबाफोर गैया नुवाखैथ' दैजि नोंनि आइखौ दा साननैसो नुथाराखैनो आङो हा मालानिफ्रायथो गैयानो न'आवलाय साननैसो जाबाय ओमफ्राय नोंनि आफाया नागिराखै आफायाबो खबर लागासिनो गावनि सिनायनायफोरनियाव रावबो नुवाखैल' होननानै बुङो नै दैजि नोंनि आइनि आखला दाल' नङा बे गोदोनिफ्रायनो बिदिखा बेखौ जि समनिफ्राय हाबा खालामनानै लाना फैदोंना जोंनि गामियाव बै समनिफ्रायनो बिनि आखलखौ बेबायदिनो नुगासिनोखा मालाबा सप्तासे गैया जायो मालाबा मास मोनसे गैया जायो सोरजों थाहैयो बेसो मिथिगौ ना बर' हौवाफोरजों थाहैयो ना बांगाल हौवाफोरजों ना बिहारि हौवाफोरजों थाहैयो ना हारसिंसो थाहैयो हमनोनो हाया बे बिदिनखा गोमाबाय थाखायो जोंनि गामिनि मान सनमानफोरखौ बेनो जाजोबो बे सासेनि थाखायनो जों गामिनि हिनजावफ्रा गासिबो बरना मोनफाजोबो आंलाय दा फिसाजो मोननायखायनो फिसाजोआ सिख्ला जालायबायखायनो सोलायबायसो सानबाय बायदों दाबो सोलायाखै बियो हाबाब दाबो बिदि गोमानासो दङ बियो दे आयं नों नुवाखैब्लालाय नै नानि नागिरबाय थानांला नों बेखौ मालाय जेब्ला गाव अहागोन बे गावनो फैफिनखागोन आयै नोंलाय मानोथो एथ'ग्रा बेबायदि गाज्रि रेकर्ड लाखो नों दिनै आबिखौ रागा जोंदों बाबाखौ रागा जोंदों नों दिनै न'खरनि सोरखौबा बोराबदों नाथाय बिसोरनि थाखाय नोङो दिनै आंखौ बेबायदि हारसिं दोननानै बहा थांखो आयै आं बेसेबां आलाय सिलाय जायो नों नङाब्ला आयै जेरावबो ओंखारनो हाया बिमानि सोमोन्दै रावनियावबो जेबो सोंनो हाया रावबो मोजां होना बे दैजियालाय मानो गाबबाय थाखो आयं दैजि मानो गाबबाय थाखो नोंलाय मा जाखो आयं आंनि आइखौ रावबो बुंनो रोङा बहा दङ रावबो नुवाखैनो ए बिदिब्ला नों नोंनि आइखौसो नागिरलांदोंमोन औ आइखौनो नागिरलांदोंमोन रावबो खोन्थानो रोङा बियो बहा दं बेखौलाय मानो नागिरलांदों नोंलाय आबै थानो हो बि बहा थाङो सानब्रै सानबा जालायलांबाय न'आव गैया बहा दंहैयो आलाय सिलाय मोनजादोंना मोनजाया बहा थादों सोरनाव थादों जोमग्रा सिफोरबा दंना गैया गोजांला बबेयाव थादों बियो सिन्था नाङो आबै आइखौ आबै नों बिमाखौ सिन्था खालामदों बिमायासो फिसानि थाखाय सिन्था खालामनांगौ फिसायासो बिमानि थाखाय सिन्था खालामगासिनो जिंगारासि आबै बे रसाबो नाङा बे गोजांनानैबो थाया ओरैबायदि सियाल मानसि बियो जायनावनो मेनावनो एसोना जालाबायगोन बियो जायनावनो मेनावनो एसोनानो उन्दुगोन बियो आरो नायना आबै आइखौना गामिनि रावबो नुवाखै बहा दंहैयो आरो आं जायनावनो सोंदों बिसोरो गासैबो आइनि सोमोन्दै खालि गाज्रिल' बुङो आइखौ रावबो मोजांखौनो होना आयौ आंनि आइया एथ'ग्राब गाज्रि नामा आइनि सोमोन्दै जोबोद मैला होनो आं जोबोद लाजिनाय मोनबाय बे संसाराव गावनि जोनोमगिरि बिमानि बेफोरबायदि गाज्रि रावफोरखौसो खोनासंनो बेफोरबायदि गाज्रि मुगैजाथाव रावफोरखौसो खोनासंनो थाखाय आं दिनै बे आइनि गोरबोआव जोनोम जाफैबाय नामा आइहा मानो बिदि गावथ' गावसै आंखौ मोनाखैबो बे दाबो मानो सोलाया आंबोथ' फिसा हिनजाव आंबोथ' सानसे मालायनि न'आव थांगोन देनां मालायनि न'आव थांब्लाबो आं सान्थि मोनहैनाय नङा आइनि थाखायनो आइनि बेफोरबायदि रावफोरखौ आइनि बेफोरबायदि खोथाफोरखौ लानानैनो आंखौ नासयगोन रायगोन देनां बिखुनजो बिहावफोराबो आंनि खोथाखौलाय आइमोना मानो एसेबो सानासै आं जोबोद लाजिनाय मोनबाय बिसोरनि थाखाय आं जेरावबो ओंखारनो हानाय नंला आं बिसोरनि फिसा होनानै बिसोरखौ बिमा बिफा सिनायथि होनोनो लाजिनाय मोनबाय आबै आरो आयं आंनि बिमाया मानो बिदि आयं आंनि बिमाया मानो बिदि आबै बिहामजोफोराबोथ' गावनि फिसाजोजों समान गाव जोनोम होनाय फिसाजों समान पावार थायो आबै आइखौ नोङो रायनानैब्लाबो बुनानैब्लाबो सास्ति होनानैब्लाबो आइखौ नोङो मोजां खालामदो नोंल'सै नों मोजां खालामाबा आइया जिन्दागि थैजासिम बियो बिदिनो थासिगोन बेनिखायनो आबै नों थांनानै थासान्दि आइखौ मोजां खालामदो आबै दे जाबाय बेखौ मिथिगौ मानसिफ्राबो
नोंनि मोजां आखलखौ नुबाय थायोब्ला गामिनि मानसिफ्राबो बुंगोन बिमाया गाज्रिब्लाबो बिमानि आखलखौ लायाखै, बिमाया गाज्रिब्लाबो मालाय फिसाया मोजां होननानै मोजांखौ मोजांखौनो बुंखागोन, गाज्रिखौ गाज्रिब्लाबो गाज्रिखौनो बुंखागोन। दैजि, नोंनि मामाखौ बुजाया नङा, आंबो गोबां बुजायो, नाथाय नोंनि मामाया बुजायब्ला साननैसोल'सो मोजां जायो, बिनि उनाव बियो मा जाफैनोथाय हारसिं जोंबो हमनोनो हाया। जिंगा दासिसै दैजि, सिन्था दा खालामसै, जोङो नाजाबावगोन।